Insya Allah saya korban. BM Blog channel untuk borai baik guys untuk mana halo besang bago bono nanti nih sana rimal kulit kulit lebar nah besang bago mana besang bago forman sampai nih forman itu berat mudah menurut ada bau nih kira kira itu ada orang mau video sih nubai time benar nada kau mana ini first time lagi orang enggak boleh beri ngegang menden agak air sama ya So hello guys, hello welcome back to my YouTube channel guys, BM Blog. Nontonnya ada santai kasih dong BM Blog guys. Mana yang di nih Odalguri थांनाय दं ना आं जों लोगोसे दङ डिएन. नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि थाखाय थांदो. नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो ना माबायदि जायो बिहाइन्ड द सिन नायलांबाय थादो गाइस. माबायदि जायो मिथिला दिनैसो फार्स्ट टाइम अदालगुरियाव हाबा जानो थांनाय दङ गाइस. जाय आंनि चेनेलाव गोदानै हाबफैफ्लांदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोसेनो आरो लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव आरो ना लोगोसेनो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैफ्लांदोंब्ला नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै कालिं दाबायना हो लोगोसेनो आरो नोंथांमोना आं जि भिडिअ हेगारो नोंथांमोननि मबाइलाव रकेट बायदि बिरनानै नोंथांमोननि मबाइलाव नुजाहैयो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो ना बेखिनियानो गाइस लोगोसेनो आरो आंजों केमेरानि उन नोंथांमोना थुफागोन होननानै आं आसा खालामबाय आरो ना थुदो बिदिब्ला लोगोफोर माबायदि जालाङो माबायदि मालाङो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना चलो गाइस तो गाइस माने जों दा फैयै माने थमथमाव मोनफैबाय आरो ना थमथमा टाउन गाइस नोंथांमोना जाय नुवाखै नायनानै लादो थमथमा टाउन आरो ना बेनो गाइस बेनि राइट साइडजों थांबा माने नलबारि मोनहैयो गाइस जों दा राइट साइडजों थांनाय जानाय नङा लेफ्ट साइडजों थांगोन जोङो गाइस दा बिखि थांबा सर्टकाट जायो आरो ना तो गाइस बेनो थमथमा टाउन नोंथांमोना जाय नुखाबाय एबा फैखाबाय आंनो माने कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना गाइस लोगोसेनो नै जों दा राइट साइड लालायबाय गाइस लोगोसेनो आरो होलांनोसै गाइस बिथांमोना डिएन सारनि बिग फेन लोगोसेनो आरो नै जोंनि राइट साइडजों नायोबा नुगोन आरो ना माने बियो पुलिस स्टेसन आरो ना थमथमानि गाइस होलांबाय थानोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना गाइस चलो गाइस तो गाइस जोंना नै डिएन सारा बेयाव माने थाव सोबाय आरो ना मिटिं जासोगासिनो डिएन सारा दा जों दा ओरै थांगोन आरो ना फिउल खालामना लाग्रोबाय आगोलाव गया एसे सावायबाय आंनिया माने तो बिदिब्ला नोंथांमोना भिडिअनि उन थांनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय आरो ना तो गाइस माने माबा फैखां मिथिथ'लाया आरो ना माबा दंग' दंला हाखर हालासो मोनलाजोब्बाय गाइस नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होनना आसा खालामबाय आरो ना तो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांथार आरो ना धामाका जागोन दिनैनि भिडिअआ तो गाइस खावला सिबला नै मोनफैलायबाय जोङो दा डिएन ब्र माने मथिंबा माने एब्ला बिसि लाना फैबाय आरो ना आंखौ नै आं दा सोरनाव दोङो गाइस नायना लाबाय नै आदामोननाव दोङो आरो ना भिडिअआवसो नुबाय थायोमोन दिनै मोगथाङाव लोगो मोनबाय बहुद हेन्डसाम आरो ना लोगो मोना हेन्डसाम नङा फैनायनि थाखाय थेंक इउ बुंबाय आरो ना ओमफ्राय गाबोन जों फुङाव ओंखारलांसै जोंनिया दैमु ब्रनि हाबायाव थेंक इउ स माच फैनायनि थाखाय मा बुंबावनो आरो मोजां माब्रा मोजां नांबाय आंबो फैनानै ओरैबायदि मोजां नांदो बाबा बुंस'ला आरो ना नै आंजों लोगोसे दङ आरो दा डिएन फाय गाइस गामसा गानना दङ अके तो हेलो गाइस गुड मर्निं माने मैया आं नोंथांमोननो खोन्थानाय जायाखैमोन ना सोरनि हाबायाव थांगोन होननानै माने दैमु रस्टारनि हाबायाव थांगोन आरो ना गाइस दासान्दि आं दंफैयो माने बेखौ गोरबोफुरलानि न'आव आरो ना आंजों लोगोसे सोर दङ नोंथांमोना नायलांबानो जाबाय गोबां इउटुबार दङ आंजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोना आंनि केमेराजों उन थांफागोन होननानै आं गुरै खावलायनो थाबाय आरो ना नोंथांमोना थांफागोन होननानै आसा खालामबाय बिदिब्ला
To guys, ang logo dengan mana nih? Coba kunggur ala. Hello. Langsung semua tangan na. YouTuber dia Full vlog ya. Aura zo. Semua tangan na. Full vlog bro. Dah sih ready. Dengan juga. Zo thằng chơi ok, và đây là camera motovlog. Guys, जों दा थांनो थाखाय रेडि जाबाय आरोना बिनि गासैबो फुल रेडि आरोना ये हाब्रा जस यस आई एम जस बिदिनो दङ फुल भाई जोंना माने गोबां सम भिडिअ नुनो थांदों आरोना दिनै फार्स्ट टाइम लोगो ना बुदे हेन्डसाम खासला बिदिब्ला लोगो मोनलांबाय जासिगोन केमेरा दिहुन नोंथांमोनखौ थांबाय थाखाय खुलि खालामबाय आरोना बिदिनो ada garba भाई let's go ada tuh guys, जों दा फैनाय दा तामुलपुर टाउन मोनफैलायबाय आरोना guys दैमु आदा रस्टारनि हाबायाव थांनो थाखाय जों दा फुल एक्साइटेड guys माबायदि जालाङो नोंथांमोना नायलांबाय थालायदो आरोना डाइरेक्ट मोननाय भिडिअखौ देखायखानोसै जोङो दा guys चलो guys helmet kan kublang angin bus to guys जों दा आदा दैमुनि हाबायाव माने खावब्ला सिबला ओंखारबाय आरोना ओंखारफैबाय माने गोबां इउटिउबार लोगो मोनगोन दिनै माने गोदोर इउटिउबार लोगो मोनगोन आरोना गाइस नोंथांमोननो जेसेबां हायो आं देखायलांनोसै to guys बिदिब्ला सोर दों आंजों नायदो आरोना खावब्ला सिबला माराम गोनां मोखांखौ नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला सिबला ओंखारफैलायबाय to guys नै नाय गिबियावनो आदा रिमाल हेलो बेसांबा गोबावनि उनाव दिनै आदा रिमालखौ लोगो मोनलायबाय आरोना बेसांबा गोबाव माने बेसांबा जाखो 4 months जाबाय ना 4 months खिन्थु बिराद मोजां मोनदोंमोन आरोबाव नै खेला गेलेदों आरोबाव दंबावो भिडिअसो नुबाय थायोमोन आरोना आदाखौ माने दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आङो ओरैबायदि मोजां मोनदों मोनाखैमोन माने दिनै फार्स्ट टाइम गा जों हेन्डसाम खारना आदाया हेन्डसाम फाग्ला जायो आङो खर'आनो गिदिर जायो फाग्लासो बेसेबां सिख्लाफोर नुयो नोंथांमोननो देखायबाय थासिगोन केमेरायाव ना नोंथांमोन नायलांबाय था आरोना यस बस फैना बोरै मोनदों लागायखादों वेलकाम बेक अगेन गाइस BM ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय गाइस नोंथांमोना दिनै BM ब्लगखौ आं फाइनालि लोगो मोनबाय नायदो गाइस अ माय गड मासे किउट मासे हेन्डसाम नङा अ माय गड दैमुनि हाबायाव जों फाइनालि BM ब्लगखौ लोगो मोनबाय दिनै ओमफ्राय नोङो माबोरै मोनजाखो बेदर सेदर जानो जायाखै पुरा फिटिं हेभि अके ओमफ्राय ओरैजाय जोंहा DNC गासिबो गोरबोसो रिमाल सिमाल गासिबो दंजोबो आरो लोगोसे जोंहा ZX पार्टी अन द रड साइड बिथाङा बैयाव दङ नै पार्टी अन द रड साइड बिथाङाबो दङ वाव ओमफ्राय जोंहा आंनि फंबाय दङ देरहासार बे बिथाङाबो सिंगार बिथाङाबो दसथासो मेथाइ दङ ओमफ्राय आं बावबाय मेथाइखौ मा खनदोंमोन खिन्थाथ'ला मेनसन खालामथ'ला बाट BM ब्लग फंबायखौ लोगो मोननानै आं जोबोद हेपि मोनदों ओमफ्राय माबाफोर बुंबावनांगौ नामा जि बुङो बुंदो थ' मा होनबावनो जोङो दायो दसे पार्टि खालामसै दायो मोसानोसै मोसानायखौ नोंथांमोना नायबानो जाबाय GoProसो come on let's go होमबालाय एन्ट्रि खालामबाय बहुद मोजां साजायदोंलै माथो नै सिख्लाफोर बेलाय मा एसे हागारलाय बाजै
Hoखारथारो नामा? आयो लिनामिरा मोजां ओंखारलाय बाजै आदाया जोंना होगासिनो आयो जोंना हेन्डसाम आदाया ayo ada deh first time video नुबाय थायोमोन deh उसके मुंह से देख अरे मुंह से तो उसका दाव कोई है दैमुनि बिमा ya guys बे जाबाय दैमुनि बिमा दै दैमुनि बिब' उन्दै बिब' उन्दै बैलायसो आलासि खुलुमबाय ओमफ्राय बै JDX party on the roadside तो guys जोंनिया जानायनि लाहार फाहार खालामदो दा नै बिथिंजा जों मावथि बिथांफोरा जोंनिया जागासिनो आरोना जानायनि लाहार फाहार खालामगासिनो दे जाना हो दा जाना हो गोरबा दा जाना हो मेर दा जाना हो full vlog ada जोंनिया जाना हो जासिला जोब ada दैमुनि बेयाव जाना हो जाबाय दं जिउआव बेखौनो बुरुनाय जाबाय आरो थारैनाबो आलु गोजोनै बाजै गोदान जोंना दैमु आदानि बाजै गोदान दैमुआ लाजिदोंलै दैमुआ लाजिदों नैखौ लांगोन आं नैखौ बेखौ लांगोन आं भिडिअ खोन्थाखाबाय आं ओंख्रिया मा मा दे खोन्थादोब्रा ओंख्रिखौ खोन्थादो आरो भिडिअ'नो बुंखाबाय आं गाइस लांखागोन इखौ थाङा थाङा होनदो मानो Deza. Deh mana ada ribu. Kesolap. लोगोफोर आं दा माने इन्टारेस्टआवनो माने आदा दैमुनि हाबायाव माने भिडिअखौ फोजोबनो रोङासै आरोना गाइस जों दा अरुणाचलजों फैदों आरोना बेयावनो गाइस आं दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट नांदोंबा लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना होदो आरोना गाइस लोगोसेनो आरो सोरबा चेनेलाव गोदानै हाबफैफ्लांदोंबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसेनो आरो थाबैनो आंनि चेनेलखौ 2K कमप्लिट खालामनानै होदो आरोना गाइस थ' बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय टाटा बाय बाय गुड नाइट गाइस